बेखौनो लायनो थांदोंमोन आं बेखौनो माने गुड आइडिया एसे माबाय आरोना आं इउटुबनि फैसा हाबनांगौमोन बे मानावहाय आबैनाथ' दादा हंलेफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिबाय लोगोफोर मर्निं टाइम मर्निंबाबो दा बे 11टा जायाखै ओमफ्राय दायो दखानाव दङ दहाय आङो मोनसे खामानिनि थाखाय न'आव थांब्रबदोंमोन फैफिनबाय ओमफ्राय भिडिअखौ दासो स्टार्ट खालामबाय आरोना आङो ओमफ्राय गुसुथारना मैयाबो सानसे सुइटारखौवाखै आं दिनैबो सुइटारखौनो गानबोफिनबाय आङो स' नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि ब्लगखौहाय ओमफ्राय दिनै नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनोहाय नायदो आरोना दायो दसे थानानै बिदाया हासबेन्डआ नानिखौ लायनो थांसिगोन आरोना दंगासिनो दङ इयावनो बेयावनो दङ दसे थानानै लायनो थांसिगोन नैबे लेट जादों दे दखान खुलिफैनाया दसे थानानै नानिखौ लायनो थांसिगोन आरोना आं लायदो होननानै थान्दाथार लोगोफोर बोथोरानो दायो गोजां बोथोर हाबनानै माने सानसेलागै माने सुइटार गानालासे थानो हाया आरोना सानसे सुइटार गानो गुसुना थान्दानो बेनो गोजांदों अयथासारनो नायनोसै दिनै मा जायो मार्केट थांनांगौ ना थांनाङा बुंनो हाथ'वा जाब्रबलाबायो आंना मैयाबो मोनानानै थांब्रबलाबायदों आं ब्लगखौ जेबो लायासै मोनानायखाय ओमफ्रायो आरो बोरैबा मोननानै आरोना स' दा लोगो मोनफिनगोन र' लोगो बोरायखौ थिनहरग्रोसै आङो थांदो होननानै 11:30 गयो नालाय एसे थाब थांदो होननानै थिनहरसै बाइकआव थावबो गैया थाव सोनांगौ नालाय नालाय स्कुलनिफ्राय सफैथ' टेसन साइड नै ओंखाम जानो नागिरबाय बिदा बिनानाव सानैजों जागोरथोंसै दादै थाख्ला बिसोर जाखांबा हाबो जानोसै ओमफ्राय नों दै ओमफ्राय बै दादानि मोनसेया सनालि आबैनाथ' दादा हंलेफोर नोंसोर जाखांबाथाय दखान नेनांसिगौ आं जागोनलाय ओंखामा लगायदो बेदरा बोखानानै जादो रोङा जाबाय एफा गिदिर देरनानै ओरैनो जागारदों ओंखामखौ सनालि ओरैनो बुरजा बुरजा जानो हादों ओंखामखौ देरनानै रोङाबा देरदोंना देराखै सनालियालाय रोङोना रोङा जाखो बेदरखौ बोखानो ओंखामखौ लगायनो रोङोना रोङा जाखो रोङो दा गुड गार्लखा दा नाहरलाय खनसे इसे दे दादा हंलेफोर ओंखाम खुरनानै होबोबाय आं सानैजों जागोरथोंसै ओंखामखौ बायनो बे जाथ'वाबा आं जागोरसै ओमफ्राय गाव जागोरथोंसै गाव जाखांबाथाय आंबो जानोसै आरोना गोथावनो एखमबा ओंखामखौनो खहाबा एखमबा खहाबो बुंनो हाया गेरेन्थि गैया आरोना गुसुथार बोथोरानो बोरैबा बरिं मा खालामनो मा मानो बिदि बोथोराव एकदमबारे बेरायद्लाहैनोसो लुगैयो गोजान गोजानाव माथो खालामनो आरोना लोगोफोर थ' नायनोसै मा जायो खाफालाव दंबा बेरायहैलाबायनो मोनो खोमा दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर गुसुथार थान्दाथार जागोनसै बिसोर जाखांबा आंबो जानोसै जाखांबाय दायो बोरायजों नानिजों आंबो जानोसै दिनै थाब जानाय जाबाय ओंखामखौ दा खयथा जाखो 12टा 8ल' जादों आरोना टाइमा गामाखालि लेट जायो दिनै थाब जानाय जाबाय एखमबा थाब उखैयोबो एखमबा थाब उखैयाबो जानो खहाबाना जाबाय आं बयबो जाखाबाय जेला आंबो जाखानोसै होननानै गरम गरम जाबासो गुदुं जाबासो मोजां मोनो बाट खवलायाव बाव गुदुं मोनजाबावना गुसु जाफैजोबो मर्निंआवनो लाबोनाय जायो बेनि थाखायनो हासबेन्डनिखौबो खामानि जागोनदां सानबाय जायासै बेखायनो आं मर्निंआवनो लाबोखाबाय नङाबालाय दहाय माने जानोसैबासो गरम खालामनानै लायनो हागौमोन आरोना जागोनसै दा लोगो मोनफिननो जाखांग्रोमोना खाबथिंनायबाय बिदानि मबाइल लानानै सासेया
मबाइल मोनाबाथ' थाबावासो दखानावनो ओरैबा ओरैल' थाङो बे दखानदार दं आरो सासे दा बेजों थाइबाय थायो जि बिराद मोजां मोनो लांनानै लायबाय थायो दखानावनो ओंखामा जाखांलायबाय नै गय खावलायबाय गय खावनांलायबाय गय खावनायानो दहाय फुङाव एसेल' खावना लाबोदोंना आं खम जादों खाथुमनायनिया मबाइला माने बिदि बुंथाबनानै नायलायगोन नोङो मबाइलखौनो बुंथाबनानैसो नायखायो खरानो नै दासिम नुदों दहाय नुवामोन मबाइलावनो हाबनोल' बाखि Tao cũng không phải đầu đâu còn là nhé so logofer दिनै good news आरोना लोगोफोर दिनै माने बिराद मोजां दे आंनि थाखाय आरोना बिदिनोसै आंना दानो मोजां दाहायनो गाज्रिबो जानो हागौ गेरेन्थि गैया आरोना जिखुनु दस्राफोरखौ ज्राब दोननानै दिनै good news आरोना दा खोन्थागोन आं मानि थाखाय जेनेबा मानि थाखाय मोजां दे बेखौ खोन्थागोन आं दाहायो दानो खोन्थाथ'वा आरोना दाहायो माने मा होनबावनो दायो मोजाङै एक्सप्लेन खालामनानै खोन्थानोसै आरोना ओमफ्राय दायो ओरैनो दंगासिनो आं दहायनिफ्रायनो दखानाव जिरायनानैहाय ओमफ्रायो जेबो मोजां माने ब्लग बानायनायानो जायाखै आरोना दा लोगो मोनफिनगोन लोगोफोर मायाव दंफैयो आं लोगोफोर नायदो मायाव फैदों आङो मानि थाखाय फैदों र' देखायगासिनो दं आं नोंसोरनो नै लोगोफोर बेखौनो लायनो थांदोंमोन आं बेखौनो लायनो थांदोंमोन लोगोफोर स' लोगोफोर आङो मैया भिडिअखौहाय मोजाङै बानायजोबनो मोनासै मानो होनोब्ला आं सानबायखि दाहाय न'आव थांनानै मोजाङै एक्सप्लेन खालामगोन बेबायदि सानबाय आङो मैया ओमफ्रायो जायासै मानो होनब्ला मा खोथायखौ मिन्थिखासिगोन आरोना नोंसोरो लोगोफोर भिडिअखौ नायनानै एसेबाबो थाल मोनखागोन आं मैया बिराद खुसि जादों मानो होनब्ला मर्निंआव जायाखैमोन दे मानो होनब्ला मर्निंआव आं जेबो मिन्थियाखैमोन माने फैसायाबो मर्निंआव हाबाखैमोन नालाय लोगोफोर बेलासियावसो हाबदों नालाय आं जखन भिडिअ बानायदों बेनि एसे 5 मिनिट 10-15 मिनिटसो सिगाङाव हाबदों आरोना फार्स्टआव आंनि एकाउन्टाव फैसा हाबफैबाय ओमफ्राय मेसेज फैयो आंनावथ' ओमफ्राय नायबायखि आङो मानि फैसा हाबफैदों बेबायदि होननानैहाय ओमफ्राय आं सानदोंखि बोरैयासो सोहरबायदोंबा नङाबा मामोनहासो हरदों नामा बिदि सानदोंमोन आरोना आङो ओमफ्रायो उनावहाय रावनिबो फन फैयासै ओमफ्राय उनावहाय माने गुड आइडिया एसे माबाय आरोना आङो इउटुबनिफ्राय फैसा हाबनांगौमोन बे मानावहाय बिदि होननानै ओमफ्रायो नायबाय आं डाइरेक्टनो गुगोल एक्सेन्सआवहाय ओमफ्राय नायबा नोंमारगौ आरोना ओमफ्राय आं एकाउन्टाव चेक खालामहैबाय खेनसे ब्रान्सआवहाय ओमफ्रायो नोंमारगौ माने आं फोथायनो हायाखैमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बेनिफ्राय नायनानै कनफार्म खालामबाय नोंमारगौ बेनि उनावसो आं भिडिअखौ बानायदों जे आं माने बिराद खुसि जादों दिनै होननानैहाय ओमफ्राय मैया आङो भिडिअखौ मानि थाखाय बानायजोबनो मोनाखै होनब्ला मेन खोथा कि मैया बेनिफ्राय दखाननिफ्राय थांनानै भिडिअ बानायहैगोन सानदोंमोन आं मोजाङै एक्सप्लेन खालामगोन बेबायदि सानदोंमोन आङो बाट मैया आदा मोनफैनानै होबायना मोनायाव लेट जाबाय बेनि थाखायनो बानायनाय जायासै आरोना ओमफ्राय स' लोगोफोर आं नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बहुद थेंक इउ जासियो आरोना जे बिसोर आंखौ सापर्ट खालामामोनब्ला बा आंनि भिडिअखौ नायामोनब्ला आं माने बिसिम पजिसनाव सफैनाय नङामोन आरोना लोगोफोर नै दायोथ' आंजों फेमिलि जाबाय नालाय नोंसोरो जिहेथु आंनि फेमिलिफोर आंखौ बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय था ओमफ्राय माने आं
बिदिनो जौगालांनो हाबाय थादों आरोना लोगोफोर स' आं नोंसोरनो मैया देखायखाबाय फैसाखौथ' माने सब आं एक्स' खुस्रा लाबोजोबदों मानो होनब्ला आंनो खुस्रा नांबाय थागौ जायोना बेनि थाखायनो आरोना बेनिखायनो लाबोबाय आङो ओमफ्रायो माथो देखायबावनो ना फैसाखौथ' ओमफ्राय बेसेबां मोन्दों आं बेखौ होनथ'ला एसेल' मोन्दों बांद्राय बुरजाथ' नङा माने आंना बांद्राय भिउआबो बांद्राय थाङा नालाय लोगोफोर बिदिनो भिउ मोजां थांबालाय थाब मोनगौमोन आङो ओमफ्राय लेट जाबाय आरोना लोगोफोर गोबावानो जाबाय बहुद गोबावानो जाबाय बै बाराव जोंहा आइया एक्सिडेन्ट जादोंमोन जे हस्पिटालाव थांदोंमोन बेनि उनावनो आंनि चेनेला माने मनिटाइज जादोंमोन नालाय बेनिफ्रायनो डलारा जमा जायै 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 दासिम मोनबाय आरोना आङो बहुद गोबावानो जाबाय आरो लोगोफोर माथो होनबावनो स' आं बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो खेनसेबाव थेंक इउ जासे बयनिसिमबो खुलुमनाय जासि आरोना लोगोफोर स' आंजों माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय आं बे मा होनबावनो आरोना बहुद खुसि आरोना लोगोफोर ओमफ्रायो आङो हासबेन्डनोबो खोन्थाबाय बिदि बिदि होननानैहाय ओमफ्राय बेबो खुसि जाबाय आरोना हाफ मारबाय बेबायदि होननानैहाय ओमफ्राय स' लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानो जे आंजों नोंथांमोना बिदिनो सापर्ट खालामबाय था आं जाहाथे आरो जौगालांनो हायो बेनिफ्राय माने साबसिन मोजां मोजां कन्टेन्ट लाबोनानै आं ब्लग बानायनानै माने भिडिअ लाबोनो हायो आरोना माने आं टाइमखौनो होनो हाया जागासिनो दंना लोगोफोर आंहा टाइमानो थोआ जाबाय थायो बेनि थाखायनो आं माने दस्रा जायगायावबो थांनो मोना माने मोजां कन्टेन्ट लाबोनोनो मोनाखै आरोना लोगोफोर आंनि दायो माने न'आवबोथ' मिन्थिखायो जोंहा हासबेन्ड आं ओमफ्राय नानि बिबोनांल' थायो नालाय बेनि थाखायनो माने बहुत प्रब्लेम जायो आरोना दायोथ' दखान होबायना बेनि थाखायनो ना लोगोफोर नायनोसै डिसेम्बराव फैगोन नालाय माइआ एसे अबावबा थांनोसै न'फ्राव थांनोसै आरोना लोगोफोर स' आं बेखौनो बुंनानै माने बे भिडिअखौ इयावनो फोजोबसै आरोना आं माने नेक्स्ट डेआवसो बानायदों दै लोगोफोर स' बिदिब्ला बहुत गोजोननाय थाबाय आरोना थेंक इउ स' माच